बे मोनसेल' जिउआव बेसेबांथो खामानि मावबाय थानो नङा होमबा? अखानायब्लानो अफिस डिउटि, दाजाब दानख'नि हिसाब किताब आरो जेननाय देरहानायनिबो जिंगा। बेनिखायनो बेफोरखौ दोनथ'नानै माब्लाबा गावनि थाखायबो गावनि गोसोआ खुसि मोननाय बायदि दान्दिसे सम गावनि गेजेरावनो मुखुब जानायाबो जोबोद गोनां बेखौ आं सानो। खामानियालाय मा, जों जेसेबां दं मावलांबाय थाखानांगोन गावनि उदै थाइसेनि थाखाय, नङा होमबा? नाथाय बिदि होनना खामानियावल' गोजोमना थाबाबो जाया। जोंहा जिउआव गासैबो बेसादखौ एक्सप्लर खालामनो हाजोबाब्लाबो थेवबो जाखिनि हायो नाजानायावलाय मानिथो लस, जिहेतु जों जिउआव गोबां खस्थ' मावो थांना थानो थाखाय। बेनिखायनो आंबो गावनि गोसोखौ मेलेमखौ हिल खालामनो ओंखारबोबाय। दायो आं दं कलकाता एयारपर्टआव ओंखारबोदों गुबुन मोनसे हादोराव दावबायनो फिसा मोनसे ट्रलि लानानै। फ्लाइटआव जिरायनायनि सिगां न'खरनि सोद्रोमा एबा फंबायनो एयारपर्टसिम मोजाङै मोजां सफैनायखौ खोन्थाहरग्रोबाय। आरो मोनसे खोथा, बियो आंनि नर्थ इस्टनि बाहेराव गिबि आगान। एक्साइटेडबो आरो एसे नार्भासबो, मानोना बियो आंनि जिउनि गिबि फ्लाइट। बेसिम सफैनो गोबां खस्थ' खालामनांदों। थारैनो 1 बोसोरनि सिगांनिफ्राय प्लानिं खालामबाय थानाय सिमाङा दिनै जाफुंबाय। डेस्टिनेसनाथ' बे नङामोन, माने थाइलेन्डआ नङामोन, गुबुन मोनसे हादोरासोमोन। नाथाय 6 दाननि सिगां माखासे थाइ बिएल सिरिज नायनानै थाइलेन्डनि कालचारफोरखौ मिथिनो लुबैनाया जोबोद हांखुर जानायलाय दिनै आं थाइलेन्डसिम। फाइनालि 2 आवर जार्नि खालामनायनि उनाव बेंकक एबा थाइलेन्डसिम सफैबाय। जिहेतु इन्डियानिफ्राय थाइलेन्डनि समा एसे एडभान्स नालाय, बेनिखायनो जों सफैनाय समा फुंबिलिनि 4:30। भिजानि थाखाय इसेबां लाइनाव थाबाय थानाङाखिसै। खम समनि गेजेरावनो भिजाखौ मोननो हाबाय। 2200 थाइ भातआव पार पार्सन लादों भिजाया। भिजाखौ जों मोनबाय। दा जोङो रेडि थाइलेन्डखौ एक्सप्लर खालामनो थाखाय। फाइनालि सफैबाय लोगोफोर। बिनि उनाव एयारपर्टनि माखासे फर्मेलिटिसफोरखौ फुरा खालामखांनायनि उनाव ओंखारबोबाय जों। जोंनाव एक्सट्रा डकुमेन्टस जेबो बियाखै पासपर्टनि अनगा, अब्लाबो नोंथांमोननि लोगोआव थानाया जोबोद गोनां। दा समा जाबाय फुंनि 6 बाजि, अब्लाबो सोरां जानो एसे सम नांबावगौ, जिहेतु इन्डियानिफ्राय जोंना थाइलेन्डनि समा एसे एडभान्स। लकेल टेक्सिफोरखौ आं रिकमेन्ड खालामा दै, मानो होनोब्ला बिसोरो एसे फैसाखौ बारा बिनो नागिरो, माखासेफोरा स्केम खालामनोबो नागिरो। बिनि थाखायनो नोंथांमोना थाइलेन्डआव फैयोब्ला लकेल एप डाउनलड खालामनाया जोबोद गोनां। दा सफैबाय बेंकक बास टार्मिनेलाव। बेनिफ्राय थांगोन फुकेट फारसे। फ्लाइटजोंबो थांनो हायोमोन, नाथाय बासाव दावबायनो होनना सिगाङावनो थिरां खालामखानाय। मानो होनोबा लकेल ट्रान्सपर्टफोराव दावबायोब्ला गोबां मिथिनो मोनो गुबुन हादोरफोरनि आखल आखु, जानाय लोंनाय आरो माखासे नुथायफोरखौ, जायफोरखौ पेकेजफोराव नुजोबा आरो मोना। लोगोफोर, आं दा सफैबाय, बेंककआव सफैबाय। ओमफ्राय दायो दङ आङो बेंकक टार्मिनेल खाथियाव। ओमफ्राय फुकेट थांगोन दाहाय बासजों। एसे एक्सपिरियेन्सबो नायनानै थांनि आरोना, माने एक्सपिरियेन्स लानि। ओरैनो फ्लाइट टु फ्लाइट थांबाबो खरसाबो बारा जायो, प्लास माने जेबो एक्सपिरियेन्स मोना आरोना बिसोरनि लकेल मानसिफोरा माबायदि। आरो माने बाहेरायाव एसे ओंखारोबासो ना, माने बासफोराव जार्नि खालामोबा पाब्लिक ट्रान्सपर्टफोराव
जारनि खालामोबा एसे एक्सपिरियेन्सबो मोनो आरोना लकेलफोरनिबो थ' बेनिखायनो सानबाय मा बासजोंनो थांनोसै आरो बाजेटआबो एसे खमावनो जायो नालाय माने फ्लाइटजोंबा दसेनो मोनो सानसेयावनो मोनहैयो माने बारा जायो ओमफ्राय माने बाजेटआ एसे बारा जायो फ्लाइटनिया बासजों थांसै बासजों नायनोसै माबायदि जायो जोंनि ओजों न'आव थाबाबो आं गुवाहाटीनिफ्राय जोंहानि न'सिम बासजों थांलाय फैलाय खालामबाय थाखायोमोन आरोना दा बेवहायबो सानबाय बासजों जारनि खालामनानै नायनोसै माबायदि आरो इउटुबाव गोबां नुदों आं बिसोरनि बासआ बिराद मोजां होननानै बेनिखायनो सानबाय मा बासाव थांनोसै बासनि एक्सपिरियेन्सखौ नायनोसै स' लोगोफोर आंनि हस्टेलखौ नायदो नोंथांमोना रुमा बारा गोबाव सम लायालासे थाबैनो फ्रेस जाना सिरि फारसे नायदिंनो होनना बास गाखोफिनलायबाय मानोना बासआ बेलासिनि 4:30 दङ बेनिखायनो दाबो आखायाव एसे सम दं बेनिखायनो ओंखारबोबाय आरो नुदोंना बेवहाय बासनि फैसा खांगिरिया हिन्जावसासो जोबोद मोजां आरो आं सार्भिसखौ जोबोद मोजां मोनदों बासआ लाखिलु लाखिला खालामा खारनांगौ मालाय गावसोरनि डिउटि हिसाबै थांबाय थायो बिदि मानसि नांगौ पेसेन्जार खम होननानै लाखिलु लाखिला खालामा आरो दा सफैबाय बेंककनि मोनसे फेमास एरिया जायखौ बुङो खावसान रड बे खावसान रडा बेंककनि मोनसे फेमास एरिया होननानै बुङो बेखौबो आरो बेवहाय नोंथांमोना मालाबाफोर थाफैयोब्ला बा हटेल बा हस्टेलफोराव थाफैयोब्ला नोंथांमोना बे खावसान रडनि खाथियावनो माखासे गोबां मुंदांखा जायगाफोर नुगोन टेम्पलफोर नुगोन जेरैहाय वाट अरुण नुगोन नोंथांमोना माने वाट अरुण थांनो हागोन गल्डेन माउथ टेम्पलबो नोंथांमोना जोबोद खाथियावनो नुनो मोनगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना वाट साना संक्राम टेम्पलखौबो नायनो हागोन आरो नोंथांमोना बेंककनिनो बयनिख्रुइबो सिनायजानाय मुंदांखा पेलेस रयेल किं पेलेस बे जायगाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जायखौ राजा थायो होननानै माने थाइलेण्डनि राजा थायो होननानै बुङो आरोना स' आरो नोंथांमोना बेंकक मिउजियामबो कभार खालामनो हागोन जुदि नोंथांमोना खावसान रडआव थाफैयोब्ला आरोना माने इजि जायो आरोना नोंथांमोना बे जायगायाव थाफैयोब्ला एसे गोजानाव थाफैयोब्ला आरो नोंथांमोना गारि भारा लालायदो ओमफ्राय नोंथांमोना बास हमलायदो बेफोरबायदि माने गोजान जानो नागिरो आरोना थ' बेटार अप्सन नोंथांमोना जुदि खावसान रडआव थाफैयो अब्ला नोंथांमोना बे गल्डेन माउथ टेम्पल वाट साना संक्राम बेंकक मिउजियाम आरो लोगोसे रयेल किं पेलेसखौ नोंथांमोना थाबायनानैनो नुगोन नैबे नुनाय गस्लाफोरनि क्वालिटिया जोबोद मोजां आं बांसिनानो आर्बानिकआव नुयो फुटपाथनिबाबो जोबोद मोजां आरोना प्राइसआ थिग थाक प्राइसआवनो ओमफ्राय आं सोंनायाव 200 बाथ होननानै बुंदों आरोना जुदि नोंथाङा बार्गेनिंआव एक्सपार्ट बा नोंथाङा आरो बेनिबो खमाव मोनगोन आरो बेफोरबायदि गस्लाखौ जोंनिथिंजाय बांद्राय आं फुटपाथाव नुवा माने नुखाया आरोना आर्बानिकआवसो मोनो आरो क्वालिटि लाना क्वालिटि आर्बानिकआवबो दामा एसे हाई जायो बाट नोंथाङा बार्गेनिं खालामनो रोङोब्ला बेंककआव जोबोद खम प्राइसआवनो मोनगोन आरो बिराद ओंखाम उखैनाय मोननायलाय ओंखाम अर्डार खालामबाय लोगोसे मिक्स भेजआव मा दङथाय आं हमनानैनो मोनला आं बांख' मेजेंगा बेखौल' सिनायबाय आं माखासेखौ सिनायासै बावदोंसो बेनो जाबाय खावसान रड बेवहाय हराव नाइट लाइफ दङ बिनि सोमोन्दै बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट एपिसोडाव माने फैबाय थानाय एपिसोडाव लाबोगोन बे खावसान रडनि खासियतखौ तब तक नोंथांमोना आंनि बे एपिसोड 1 भिडिअखौनो इन्जय खालामबाय थादो दे आरो बेवहाय खावसान रडआव गोबां रेस्टुरेन्टफोरावनो नोंथांमोना बर्मानिफ्राय फैनाय नेपालि लोगो मोनगोन आरोना बिसोरो गोबां बिजनेस खालामनानै दं बेवहाय आरो बिथांमोना हिन्दी मोजाङैनो रोंगौ बिथांमोना जोंजों हिन्दीजोंनो रायलायदों बिथांमोना जोंखौ थाइसो सानदोंमोन ओमफ्राय फोथायाखैमोन फार्स्ट टाइम उनावहाय इन्डियानि होनना खोन्थानायावसो बिथांमोना मानिदों आरो स' बिदिनो इन्जय खालामबाय जोंबो एसे खावसान रडखौ बेरायबाय बिनिफ्राय फैफिनलायबाय हस्टेल फारसे बिनिफ्राय रावना होफिनगोन जों फुकेट फारसे
आरो मोनसे खोथाखौ आङो नोजोर होदों जुदि आं बे फारसेनिफ्राय बै फारसे लामायाव जुदि बारलाङोब्ला ना बे फैबाय थानाय गारिया जेसेबां स्पिडाव फैया मानो बा आंखौ गसंबाय थानायखौ नुदों अब्ला बे गारिया लाखिनानै होगोन आरोना ओमफ्राय आंखौ बारग्रोहोगोन स' बे सिस्टेमखौ आं जोबोद मोजां मोनदों। दा थांगासिनो दङ आङो हस्टेल फारसे बेनिफ्राय रावना होलांलायनोसैलाय फुकेतसिम। हाय लोगोफोर, आं दा रुमाव सफैबाय माने हस्टेलाव सफैबाय बेनिफ्राय दा थांनोसै फुकेत फारसे बासजों थांगोन ओमफ्राय बेनिखायनो एसे रेडि खालामखाबाय आरो बेगदिंफोरखौ लानांगौखिनिखौ लाजोब्बाय मुजा गाननोसै ओमफ्राय ओंखारलांनोसै। स' आंनि बेगा नै आंनि बेगफोरा नै वेटिं देलायग्रा दं, दख'नाबो लानानै फैदों ओमफ्राय नै बारा जेबो लाबोआखै आरो नांगौखिनिखौ लानानै फैबाय। अके, दायो आं फैलायबाय फुकेतसिम थांनो थाखाय आरो बासनि जार्निखौ नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडाव नुसिगोन आरो बिदिनो नोंथांमोना माखासे नुथायफोरखौ नुलांबाय थागोन आरो आंबो जेसेबां हायो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन। अब्लासिम नोंथांमोना टाटा बाय बाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे होनानै गालांबानो जाबाय। अके, बाय बाय।